लाख लाख सुबुंफ्रा मोननो थांगासिनो दं सरखारि न'। सिगांनिफ्रायनो 20 लाख सुबुंफ्रा बेसेन होनाङै न' मोनखांबाय आरो बे बारावबो रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो बेसेन होनाङै न' होनाय जागोन। नंगौ, 1,73,000 सुबुंफोरनो बेसेन नाङै न' होनाय जागोन। नोंथाङा बे बेसेन नाङै न'खौ गाहाय मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोननो हागोन। लोगोसे बे गोदान न'नि थाखाय गासैबो बिखान्थिफ्रा आबुं जाखाबाय। मख'नो गोनांदि नोंथांमोना गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङावबो सरखारि बेसेन नाङै न'खौ मोननो हागोन। नंगौ, रायजोनि लाख लाख सुबुंफ्रा थाबैनो गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोनसे बेसेन नाङै सरखारि न'खौ मोननो हागोन आरो बे बाराव रावबो सरासनस्रा सुबुंफ्रा न' गैयालासे थानांनाय नङा। फिन फोरमायबावोदि सिगांनिफ्रायनो 20 लाख सुबुंफ्रा बेसेन होनाङै न' मोनखांबाय आरो बे बारावबो रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो बेसेन होनाङै न' होनाय जागोन। नंगौ, 1,73,000 सुबुंफोरनो बेसेन नाङै न' होनाय जागोन। नोंथाङा बे बेसेन नाङै न'खौ गाहाय मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोननो हागोन। लोगोसे बे गोदान न'नि थाखाय गासैबो बिखान्थिफ्रा आबुं जाखाबाय। मख'नो गोनांदि नोंथांमोना गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङावबो सरखारि बेसेन नाङै न'खौ मोननो हागोन। नंगौ, रायजोनि लाख लाख सुबुंफ्रा थाबैनो गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोनसे बेसेन नाङै सरखारि न'खौ मोननो हागोन आरो बे बाराव रावबो सरासनस्रा सुबुंफ्रा न' गैयालासे थानांनाय नङा। सिगांनिफ्रायनो 20 लाख सुबुंफ्रा बेसेन होनाङै न' मोनखांबाय आरो बे बारावबो रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो बेसेन होनाङै न' होनाय जागोन। नंगौ, 1,73,000 सुबुंफोरनो बेसेन नाङै न' होनाय जागोन। नोंथाङा बे बेसेन नाङै न'खौ गाहाय मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोननो हागोन। लोगोसे बे गोदान न'नि थाखाय गासैबो बिखान्थिफ्रा आबुं जाखाबाय। मख'नो गोनांदि नोंथांमोना गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङावबो सरखारि बेसेन नाङै न'खौ मोननो हागोन। नंगौ, रायजोनि लाख लाख सुबुंफ्रा थाबैनो गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोनसे बेसेन नाङै सरखारि न'खौ मोननो हागोन आरो बे बाराव रावबो सरासनस्रा सुबुंफ्रा न' गैयालासे थानांनाय नङा।